दिनै 6 तारिख जों 3 तारिखनि सिमि दिनै तेलामरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट प्रत्येक कन्स्टिट्युएन्सिआव दूर टू दूर प्रोग्राम खायो बीसी वाइज जों दिनै खामारबारि बीसी खामारबारि बीसीआव जों दूर टू दूर प्रोग्राम हाथाय गोजौआव पाइखा दाबो जों खामाराव थांदों खामारबारि बनपरे मरपारा बनपरे पाराकलक थांनाय अमहायखिनो जों दिनै तेलामरा पलिटिकल नि आन्डाराव 3टा कन्स्टिट्युएन्सि दङ 27 कल्याणपुर 28 तेलामरा 29 कृष्णपुर इनका 3टा जागानो दिनै दूर टू दूर प्रोग्राम चलि दङ जों दिनै बाय 4 दिन उनखा इनका अमहायखै जों थांमानि नक नकआव थांमानि दिनै त्रिपुरा सरक बेलायखायनो जोंनाव रेसपन्ड काहामरियो तामनि हिंखै दिनै नाहरमं ग्रेटार त्रिपुरालेण्ड बुबाग्रानि नेतृत्व बाय जों दिनै त्रिपुरा हाव ग्रेटार त्रिपुरालेण्ड तुबनाय तामनि हिंखै जों गुसुं गुसुं हाव तंथानानि बागै दिनै ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ बनि बागै दिनै बुबाग्रा मुभमेन्टआव नंखरजाक बिनि नेतृत्व जों नंखरलाय ताबुक दूर टू दूर प्रोग्राम खालायलाय दङ दिनै 4 दिन उनखा बनि बागै जों ताबुक खामारबारि थांनाय बनपरे मरपारा बनपरे पाराकलक अमहायखै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड जेसाखायफोरनो 2023 जों विधानसभायाव दिनै एमएलए स्रांबुई जों विधानसभा दखल खायै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड तुबुनाय हिनै जों जतन सिक्ला फान बुरिनि फान तै दिनै पेरेन्ट्स पार्टी अमहायखै याप्रि बाक्सा खा बाक्सा खायै जों ताबुक नंखरलाय दङ जों खायो फायनाय 2023 दिनै मथा जेसाखायफोरनो विधानसभा दखल खालायनाय मन्त्रि सभा गठन खालायनाय बनि बागै तामनि बागै हिंगांखाय दिनै ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ ओ ग्रेटार त्रिपुरालेण्ड सारा दिनै बानचिनानि कुनु लामा क्रै दिनै भबिष्यत दिनै थिनांनि बागै जों अमहायखै जों दिनै आन्दोलन नंखरलाय दङ अ जागा जों दिनै दङ दिनै तेलामरा ब्लकनि आन्डाराव हाइसकबायजाक दिनै YDF सेन्ट्रेल कमिटिनि सेक्रेटारि बरनग्रां तिरिनो जमातिया दैबो दङ दिनै डिस्ट्रिक्ट कमिटिनि सेक्रेटारि दिनै बरनग्रां साहित्य मोहन जमातिया दै ब्लक कमिटिनि सेक्रेटारि